बायदियाव साला बे मा होनो बिसोरो बे मा होनोमोन रोमिया रोमिया फोरोङो माबा रोमिया रोमिया मा होननाय मा होननाय जाबा मा होननाय रोमिजोंनो फोरोंजादों इउटुबखौ रोङाबा बे रोमिया जाहैबाय बै अख्रांसो दं बै रोमि नुहुरो रोमिया माथो दाखा मोनलायलाङो अबे दाखा हाथरखि नायनाय दिनैसो गैया गाबोन सानाव माला सानाव मोनलायगोन दाखा मोनलायोमोन नाया बे दाखा जाहैबाय जाया अखा हाहांबा दाखा जायो बुरबक अखाबासो अखायाव मानो जायो होमबा नों मानो बे हाथरखिखौ रोमै नुदों बार मानो गोमोरो बार बारबानो बियो अबेखि थाङो अबेखि थांबाय बे जायगायावनो थायो जायगायाव थांबा मानो गोमायो मा गोमायो बे दाखा गोसोम जाबाय नालाय गोमागोन गोसोम जानाया बोरै गोमानांगौ माजों गोमागोन मानि थाखाय अखा हाबाथाय गोमोरो जाहैबाय गुफुर फैबाथाय गोमोरो रोमिया खोन्थादों अखाया गारा गोमोरो गानथ'लाय खिथाथां माबाया बाथ'लाय खिथाथां बुरबाव बाथुर जायो बाथुरिया माबासो फैबाय इउटुब चेनेलावसो फैयो बाथुरि जायो